সাল তিনি রাজবাড়ি বিস্কাঙ্গ তিনি কর্মচারী দল ইউকেএস বরং নেতৃত্বে উদ্যোগে তিনি जों पालायखा अब दिनै इमां तंमानि जों अनेक बोसोर सिगां जों वानसकमानि जों बाहायनाय दिनै इतिहासनो तैयै जों गर्व खालायनाय दिनै महाराष्ट्र तैयै जों बेलाय गर्व बनि दिनै 112तम बनि बार्ड इउनिभार्सिटी जों पालायखा और गोबां दिनै अग्राव फायखा दिनै सिनियर सिटिजेन फायखा दिनै अमर जों वानसकमानि जों बरफ जों दिनै इतिहासनो जों गर्व नांगौ जों सिना नांगौ किन्तु जों सिया जों गोबां बोसोर जों फायखे सकमलुइ दंगौ बर डेभलप खाया अब जों दाबो खाय दंगौ आंखागाव अमनो पुइला आंखाना दिनै बरफ जों खादुं खाजा खालाय दिनै राजबारि बिस्कांगौ जों बनि बार्डे पालाय माखा अबन बागै जों आं हायनो हाय जत्तनो दिनै तिब्रा बासिरावनो तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो जों अबनो रेसपेक्ट माखायनाय जों मा पालायनाय जों सरकार बाबे जों दिनै सुदि घोषणा खायखा तै फायनाय सालाव बाहायनो जों तै कतर खाय जों पालायनाय अब जों जत्तनो साख्लाय देखा आं खागाव जत्तनो अबनो तै खादुं खाजांजाक दिनै अर सिमिया जों सारा तिब्रा राज्यगो सरकारि बाबे जों खाय दंगौ तै दिनै पार्टी बाबे जों एनजिअ राव जत्तनो अमायगे बार्डे पालाय दंगौ आं जत्तनो हायनो हाय आंनि व्यक्तिगत अंगै आंनि परिबार अंगै जे सरकार नंगै आं जत्तनो हामबाय बुंबायखा